Mesela falan Jobanivlog utusan tam ko thank you sa berbawa shuai maje ju pawan na mohor lan sana per dam gai empe blogs ko frasa sela manja bai hane mani interesting kan na sesa खालामो आङो ha bede फुंजानाय समाव एसे हांथोनो जायो बिमा बुरैफ्रा मिन्थिखासै नङा होमबा बेसेबांथ' बुंबावो बेखौलाय ओमफ्राय बेरे फुंजानाय आदारा दिनै नै माइब्रा मैया सोमनानै दोननायखौ एवलायबाय आङो फिसालायाबो बेखौ टिफिनाव लांगोन फुङाव बेनो जागोन गाइखेर बासायाखै आरोना मैया जोबजोबदों बिसोरनो लोंदों नानियानो लोंदों दाबल सा गैया होननाय जादों दै होथ'वाखै सनाफोर थावजों एवनानै संख्रि एसे होनानै एवगासिनो दङ सिथाबाखै नै बरिया होनोसै दै एसे दंबावो बिमा बुरैनि बिजिनिफ्राय लाबोनायसोमोन बारा गैला आरोना बोथिनैसो जाजाबावगोनदां ओमफ्राय मा होननानै बुंनो सनाफोर फिसालानि जादा ओमफ्राय एसे दै सब सबसो जानो होनबावलायो आरोना आं आरो संख्रि होनानै फ्राम थावजों बेनो जायोमोन बिजिनिनि बिबैनिफ्राय मोनबोनानै बिदि जादों बियो मोनजाबोनानैहाय आरो आलुबो होनो थिनबावोसो मानसिमोन बिबैनि जादाबो मा गोसोखांनानै एवो गोदो जों उन्दैयावबा सिनिथिनि जेबोखौनो होआमोन खालि नर्मालसा एवोमोन जारलासो आं बालायलाङो गोदै गोला एसे दैखौबो एसे सारस्रो सारस्रो खालामनानै एवबाय गोबाबनो मोननायखौ नायनानै आरोना माने खनथामसोआबो जाहैखायो लोगोआव ओमफ्राय लाल बाहादुर सास्त्रिखौनो गाननानै लाबाय आरोना आङो तेजपाता गांनै होलायनानै पियरनो हाइजेंबो गैया ओमफ्राय दिनै यगा दङ उफाय गैया बिमाया मादार जुगार खालामनानै होनांबाय ओमफ्राय गावबो कम्फर्टेबल मोनदों होनदों आरोना नै बेगनि फिथाखौ एसे गोलाव खालामनानै बिदि सोना हरबाय आरो खुनु बेला गोलैनायाव गैला आरो उफाय गैया दा थांगोन थांदो दे जेबो नङा बांद्राय स्पिडआव थांनाङा ग्रोब जाखायो मिथिबाय जोंजों थां बाय गोलैया दे नों गोलैबाबो बियो मेटआ गोलैया बिराद मोजां कभार दंखायोमोन आरोना ओमफ्राय दाख्लै न' सोलायनायाव कभारानो अबाय दोनसनजाखो नायपात्ता नागिरनानै मोनफिनाखिसै आङो आरो साथा गंसे मोनाखै नागिरनानै मोनाखै अबेबा दङ बियो जारलासो माबे लोगोनाव लेंगासिनो दं फुंनिफ्रायनो मा जागोन बे सान्दुं गोसायाव दे थांगोन साहाथ' लोंनो हो बिमाखौ मा नांगौ मा नै दानाबा दाख्लै लोमजाफुनायावबा जबरदस्ति दौनांबाय दाना नै माबा हारसिंसो लोंनो जालायबाय मुलिया गगा एसे दंबावखायो गगा मोननायनि लोंबाय हारसिङै नायनो आदाम लोङाबा दा बिमायाव हमख्रबगोन नामा रोसिया एसे दङ दे लोंदो दे आयै सना इसोर प्रभु बिमाया जाफानबा जाफायाबा थारोना आरो दिनैबो दालि लागावबावबाय ओंखामबो माइरं सुनानै लाखाबाय जानथ'वाखै आंनि रेगुलार नायग्राफ्रा नायनो बालायबाय खोमाना आंनि दालि संनायखौ आरोना दसे साननानै नायदो सनाफोर आं बाया मोजोमा जाफाबाय थानानै मा अबस्था जानानै दङ फिसाफ्राथ' जायो दा बिमायाथ' बाबाय उफाय गैया हजम अब्लाबो एथ'बां सिन्था गैया मैयानि एवथुमनाया दंखायो नै नायदो फिसालाया बेखौबो सानावल' ससे जानानै थादों ससेया जाखाबावासैनो आंखौसो जादोंबाय आहाबो जाला मोनायाव सनै सानाव सनै जाखाबाय दा बेखौ ओंख्रियाव होफानानै एवथुमनायखौ एवथारनानै दोनसां ओमफ्राय नै बुटबो सोमखादोंमोन ओमफ्राय 80 बोसोर फुराना कफिबो दङ मिन्थिया मा खालामसिगोनथाय आङो आलु दरसे होनानै फाजा फ्राम एवनानै जानोसै दाख्लै जानाया मैया सानसे नोङो जाफिननो बाबायना आङो थाबाय बाद दे हारसिङै थोयो ओमफ्राय ना सनैखौ बेजोंसो जागोन आरोना आङो मुथासे होनानैहाय फिसालायाबो जायो जानायालाय रोसिखौ मैथाखौबाथाय गरमजों ना सिन्था गैया गायखानानै दोननाय मोनफैदों लायब्रबनांगौआथ' लायलानोमोन आङो मैथाखौहाय फुरा मोजां आरोना माबासोमोन जाहैदों इयो जाखोन्दा बिफां गायनानै दोननायसोमोन जाहैदों आब'नि ओमफ्राय जि मोजां ग्लब जादों बाला हा नालाय ओमफ्राय दाख्लै बिफाया फैस्लाबमोनि इफोरनि हाग्राफोरखौ फुनानै आरो जि जाखारबावदों आरोना हाग्रासो मोना बुस्थुआनो उजिफिनजोबावबायसो नै बे फुलि फुनानै गालांनायफ्रा थाब सुस्रां मुथासे खानानै लागासै जुनारफोर जेने थेने बिसिबां मोनहैबाय आङो पटापट बेखौबो हानानै लानो हाबाय बुटखौ गरनैसो गारलानो ना आलु दरसेसो होनो कनफिउस जाबाय आङो जायखिजाया नै बेखौ फोमोनग्रोनोसै ना सनैल'खासो खैथांथांसो जाखासिगोन मैथायाव नाखौ नागिरनानै मोनलायो आरोना बिलोआव ना नागिरनानै मोनै बायदि जायो सिग्रोम नागिरनानै जागोन 12 hours later लाद्रा फाद्रा उन्दुनानै दं आरोना मुस्रि खोंथ'वाखै आङो ओमफ्राय सनाफोर एकदम फुरा माफ खालामदो आरोना
शुक्रबार खालिनि भिडिअ बियो आं शनिबारावसो हगारनोसै माने शुक्रबाराव भिडिअखौनो हगारखायाखसै फुङाव जाखिनि लादोंमोन बेनि सिगांनियाहाय ओमफ्राय नैबेयो सिदा मोनानि 10:30आवसो आं भिडिअ खालामदों आरोना स' आं दिनै भिडिअखौनो खालामखाला जाखिनि लाबायसै गाबोन एसे होदेरनानै होनोसै गाइसफोरजों एसे देखा जालांसै सानदोंमोन आरो आङो ना बेनिफ्रायथ' मावनांगौ खामानिफ्रा मावबाय थाखि थुखि थांबाय जेने थेने थांबाय दिना आंना ओमफ्राय फिसालाखौ मोनायाव एसे लेखा फोरोंखांनानै उन्दुनाय समावहायथ' ओमफ्राय उन्दुलागियावथ' बांसिनानो जोङो मबाइलखौ एसे दांखानायानो जाखायोआनो बेनिफ्रायहाय आंसो भिडिअ हगाराखै नङा होमबा आंनि लोगोफ्राथ' भिडिअ हगारदों ना स' आं बेफोरखौबो नायफिननांगोन आंथ' फाला बदल आं नायखाथारो फ्रि मोनबाथाय बेनिफ्राय आं सिगाङावनो थाङो आंनि भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव नायहैग्रोयो आरोना स' आंनि लोगोफ्राबो नायगिरिफ्राबो बिनानावमोन आब'मोन लोगोफोर साफा सानै कमेन्ट हरनानै दोनबाय थायोना लेरे लुरे नायनाय जायो बयबो होग्रो नायजोबनो हाया नङा होमबा स' आं चेक खालामबाय थायो आरोना थांनानै आङो सिदा नुहैबाय ओरैबादि गेसाव मोनामफुंलायनाय जघन्य कमेन्ट आरोना आंनि भिडिअजों आकाश पाताल गोरोबनो रोङि ओरैबादि जघन्य मुगैथाव नुनाय लोगो लोगो आंना थिखिन दावखोबाय आइया मा रोखोमनि कमेन्ट ओंखारनानै थालायखो मोजां कमेन्ट मोनगासिनो आङो मोनसेबो गाज्रि कमेन्टआनो फैयाखै इसिबां बुरजा कमेन्ट दङ 70टा 80टा गाहाम कमेन्ट दङ मोजाङैनो सोलिगासिनो बेलाय आरो मा बेलाय हारसिं मा सिंगेल डान्स मारिनो फैदों बेलाय सानबाय आङो बेनिफ्राय मानसिनि नायबाय आरो ना नामखौ ना सोरनाबा जेनेबा इउजारनि मारै ओंखारोना स' बेखौ नायबाय आङो सार्च खालामबाय आङो फिसा इउटुब चेनेलबो दंलायो आरोना माने 42 ना मा साबसक्राइबार दङ बेहा नायबाय आङो लिरना लादों नामखौ बावबाय थायो फाग्लानिखौ बाहादुर गयारि आर्मि लायबावसो आरोना आर्मि साला आर्मिखौ बदनाम खालामनो फैदों बियो हाराम खरा ओमफ्राय बिनि चेनेलाव हाबबाय आङो भिडिअखौ नायबाय आङो मोनसे भिडिअ हगारदों मोननै भिडिअ हगारदों मोनसे सर्ट दङ गावनि फिसालाना सोर राजामोननिफ्राय उन्दैसिन जागोन गथ'आ बेनिफ्राय मोनसे भिडिअ हगारदों बे 10 मिनिटनि 10 मास सिगांनि भिडिअ बियो नायबाय आङो आंनि हिन्जावा बांगालजों खारदों मादों नांला बंसा माने मोजांबो खिथानो रोङा माबा आंनि हिन्जावा आथिं सुयै आथिं सुबाय थायो जि सुबाय थायो मा बेबहार खालामदों मा मादों मा गाज्रि बेबहार खालामदों जेबो प्रुफबो गैया जेबो खिथानोबो रोङा थख'बो खिथानो रोङा आरो ओरैबादि मुगै सुगै भिडिअ आरोना हा बेनि हिन्जावा खारदों खाराखै आं जेबो बुंनो रोंला बेखौहाय ओमफ्राय आं बेनि कमेन्ट सेक्सन नायहैबाय आङो ओमफ्राय आब' कबितानि कमेन्टबो मोन्दों आङो जोङो बांसिनानो जेनेबा सोरबा भिडिअ बानायोबा आंनि हिन्जावा खारबाय बा आंनि हौवाया सोरबा हिन्जाव लाबाय होनोबा जों बे भिडिअ बानायग्रा मानसिखौ जोङो अनसायग्रोयो आरोना रायग्रोयो जोङो बै आन्दोआव थानाय मानसिखौ रायग्रोयो बिनि बिसि बा फिसायखौसो जों रायग्रोखायो कमेन्टफ्रावबो बा जों बेखौ सान्थना होयो जाय ब्लग्सखौ बानायदों बा जाय भिडिअखौ बानायदों हा बेखौबो जाय मिन्थिया हसिया जोंथ' सोर साबेसेखौ मिन्थिजोबो नङा होमबा जों बेखौबो मिन्थिया स' बेनि भिडिअनि कमेन्टनि गाहायाव नायबाय आङो आदा नोंनि हिन्जावा गाज्रिखा आरि बिदिनो जाखागोन बियो आरि बेखौ लाफिनांला आरि नांला जास्ट नर्मेलि आरो नुबाय आङो बेबायदि ओमफ्राय आब' कबितानिखौ नुबाय आदा माथो होनबावनो जेबो राव गैला बेबायदि आब'आबो मिन्थिया नालाय लिरना होबाय आरो जोंबो रावबो मिन्थिखाया बेनिफ्राय कमेन्टआथ' एसे बुरजा आरो गाहायाव थांना नायबावबाय आं स' ओरैबायदि कमेन्ट नोंनो गाज्रिखा नोंनो हिन्जावखौ नोंजों हाबा जाजेननायनिफ्राय नोंनि हिन्जाव ओंखाम बोथिसे सुख मोनजायाखै मा मोनजायाखै होननानै बदै बियो हिन्जावनि बिसयबो मिन्थियो हौवानि बिसयबो मिन्थियो बेबायदि कमेन्ट बहुद मोनबाय आङो गावखौ रायनाय कमेन्टखौसो मोनबाय आरोना आङो साननैसो सिगाङावसो नोङो मुस्रि दान्दाजों बुनानै हिन्जावखौ आखाइ आथिं बुहोजोबदों माजोबदों बेबायदि कमेन्टबो मोनबाय आरोना आङो ओमफ्राय बेबायदि कमेन्ट हरनायावबो बेयो जेबो रिप्लाइबो होनो रोङा मोजां मथन आंनि हिन्जावा खारबाय आब' आंनि हिन्जावा खारबाय बेबायदिल' रिप्लाइ होयो आरोना माने जेबो माने खुनु लाइन गैया आरोना बे मानसिया बेबादि मानसिया आंखौ मोजां लिरबाय बियो आब' सना रेन्दि नोंखौ बेखौबो लिरबाय बियो गाहायनिखौ फानग्रा बायदि नुयो बाजारि भगबान बे मानसिया निस्सय बायग्रा जागोन बियो हिन्जाव बायग्रा जागोन बियो हिन्जाव बायग्रा ओंखायनो बिनि हिन्जावा खारनायथ' जानाय नङा कमेन्टआव नायबाय आङो दा बेनि हिन्जाव बे खिथागासिनो दङ माने मोजां कमेन्ट खिथादों आं बुहुत फरायदों कमेन्टआसो आसलि नालाय सोरबा मिथिनायबो थायो सोरबा मिथियोबो थायो कमेन्टफ्रावबो बुहुत बुस्थुखौ मिथिनो हानाय जायो कमेन्टआव लिरदों बेनि हिन्जावा दा बेनि बिमा बिफानावसो दङ होननानै होमबा साननानै नायदो बे फाग्लाया माबायदि माथा गाज्रि माने ओरैबायदि ओमफ्राय बिहावनि नाम लाबाय
हिन्जावनि फंबायनि नाम लाबाय आरो फंबाय सासेनि नाम लाबाय ओमफ्राय बिमाखौ ओमफ्राय बिखुनजोखौ खिथु गांगुर ना खिथु गिदिरसो होननानै बुंबावबाय आरोना नामखौहाय ओरैबादि माने बिनि भिडिअनि गेजेरजोंनो भेलुलेस भिडिअ बानायखादों बियो आं सानदों बिदि दुम दाखालनि थाखायसो बे आइजोआ बेखौ नागारनानै थांदों होननानै आरोना गाज्रि खामानि मावाखै बियो थिगखौनो मावदों बेखौ नागारनानै थां आरो बिनि भिडिअखौ नायोब्ला आं बेसो सानबाय आरोना बाखि माबाफोर रिजन दङबा बा हिन्जावनि केरेक्टार गाज्रिफोर माबा आं बेखौ बुंनो हाला खिन्थु बेखौ नायनानै आं सानबाय बिनि हिन्जावा गाज्रि केरेक्टार नङा भिडिअखौ नायोबाथ' जेनेबा आं एथबां जाजबो खालामनाय नङा आंनावबो नाङा फाङा बेबायदि कमेन्ट लागायदेरफैदों साला सासे आर्मि जानानै जेम्स आदाया अबाय थांखो बे गावदांमोननि रिल्सनि भाइराल समावहाय रावबो आर्मिया बेबायदि ड्रेस गाननानै रिल्स बानायखाया बे आर्मि नङा बियो CISF बा BSF माबा मोनसे जागोन होननानै आं जेम्सनि भिडिअ नुदोंमोन एथ' मोजां गोग्गानाय बुंदोंमोन खिन्थु बे सासे आर्मि जानानै मानसिफ्रा आर्मि होननानै गोग्गायो गावखौनो आर्मि होननानै गोग्गायो जोंबो गोग्गायो जोंनि देशनि रक्षा खालामग्रा फौजिफोरजों गोग्गायो हाराम खरा आरो लिरफानानै आर्मि लिरफानानैबो बेबादि मैला बुंस'जायो कमेन्टसो लिरदेरना हरबावदों हामा बेबायदि बेथ' सोरबा लेखा रोङि आं बां बा मेन्टेल हौवाबोथ' जानाय नङा बियो सासे आर्मि साख्रि मावलायनाय बेथ' मेन्टेलिटियाबो थिग थानांगोन फिजिकेलि गासैबो थिग थानांगोन बाट बिनि गोसोआ गेसाव बिनि केरेक्टारा गेसाव आं बेखौ हमनो हाबाय बिनि हिन्जावा गाज्रि आखलनि थाखाय खारदोंबाबो आं बेखौ मोजांसो मोनगोन आङो बैमाखौ बायग्रासो बियो साला आंनि खुगानिफ्रायसो बाराबा गाज्रि गाज्रि राव ओंखारफ्रांलायलांबाय बाराबा गाज्रि मोनो आङो नायथाव जायो लिरथाव जायो फरायथाव जायो कमेन्टखौ कि हुर नामा मानसिया नांगौबा रायलांना आं नायनो बाथ्रा नोंनि भिडिअफोरखौ मानो भिडिअ बानायबाय थायो मा बानायबाय थायो बेफोरबायदि रायलांब्रा एथ' गाज्रि भिडिअ बानायमोनब्ला आङो एथ' नुनायावबो गाज्रि मोनब्ला एथ' माने मानसिफ्रा साफा सानै बारायनानै आं बेसेबां सफैनो हागौमोन नामा गेसाव नायदोंबा कमेन्ट होनानै गालांनोङो नोंखौ मोजाङै मोजां कमेन्टखौ होनोबा होनोङो आंनि फिसायाबो फौजि आजि पर्यन्त आंखौनो बेफोरबायदि जेबो वर्डखौनो बाहायफेरा बियो एसेबां माने मैला आं बेफोरबायदिनिफ्राय ओमफ्राय सनाफोर आंनि फिसायाबो आंनि हार्ट एड कमेन्टखौ नायो दे आं बिराद मोजां मोनो सिकिउरिटि बायदि मोजां मोनो आङो ओमफ्राय आंखौ बुंखादों बियो सोरबाफोर जुदि गाज्रिथार नायथाव जायै कमेन्ट हरदोंबा बेखौ दाननानै दोननो नाङा समाया गाज्रि नुयो होनो नंगौबो आं बे फाग्लानि कमेन्टखौ दानदों आङो नङाबा आंनि कमेन्ट सेक्सनासो गेसाव मोनामनाय मोनबाय थागोन आरोना आङो दानदों मालाय गावनि सोरबा लोगोफोर आंनाव कमेन्ट हरदोंबा मालाय खिथाखायो मुगा बेबायदि कमेन्ट हरनाया उमुखसो जोंनि लोगोसो आरिसो थिगासै आंबो जेबो बुङा सोरबा बाजै बुंदोंबा आं बेखौ आगै बुंगोन सोरबा आब' बुंदोंबा आं बेखौ आगै बुंगोन सोमोन्दोखौ आं मोजाङै लानो होफिनखायो जेबो प्रब्लेम गैया आंना मानसिया बे थाम्बनेलाव होनायानो सनाफोर बेनिफ्राय आं आरो एसे स्क्रिनशट मारिबावदों बेखौबो होनानै होगोन आङो चेनेलनि नामा बेनो नोंसोरबो जुदि नायहैनो गोसोबा बिनि भिडिअखौ नायहैथां आंनि चेनेलनिफ्राय थांनानै खिन्थु बेखौ साबस्क्राइब खालामनानै फैनाङा दे आंनिफ्राय थांनायफ्रा रावबो साबस्क्राइब खालाम 42 नुदों आङो 42 थानांगोन सनाफोर नोंसोर साबस्क्राइब खालामनो मोननाय नङा नायनानैल' फै ओरैबायदि गेसावखा ओमफ्राय कमेन्टखौबो एसे चेक खालामनानै फै जुदि टाइम मिलायोबा आरो मिलायाबा आं जाखिनि नुदों आं खिथाजोबखाबाय ओमफ्राय बेनिफ्राय आङो बिनि भिडिअ नुनाय कमेन्टखौबो आं स्क्रिनशट खालामदों जाय लिरदोंमोन आंखौ नुफ्लांदोंबा गाज्रि मोनो नाङा आरोना आं बिराद मोजां मोनदों नोंनि खिथानायखौ आं सैथ' लिरनाय मोनखादों आङो ओंखायनो आं स्क्रिनशट खालामनानै आं होफागोन जे बिनि केरेक्टारा माबायदि नोंसोरबायदि साफा सानैनि थाखायनो जोंनि फिसायासो ससियेल मिडियाआव ओंखारनानै बासिगोन गावनि हिन्जावफोरखौ आरोना लाजिनाय होननाय गैया जघन्य आखुनि बरबाद खालामनो नाजादों जों बायदिखौ जघन्य खाथियाव मोनफ्लांनांगौबाथ' बे गाव जे लायो सिलाइ डिउटि समाव बेनि खुन्दाजोंनो दोफ्रुगोनसो आं बे मानसिखौ आरोना मेगनखौ सनाफोर मेगनखौ बेफोरबायदि खायफा मुगैथाव भाषा बाहायग्रा मानसिफोरनि थाखायनोथ' भिडिअफ्राव रिप्लाइ होनांगौ जायो बिनि थाखायनो दाख्लै एनमयलारि बिनानाव नुवाखै बेसेबां गोलाव भिडिअ बानायदों बे सासे मानसिखौनो रायै आरोना स' बानायो बयबो जोंबो नुखायो आरोना स' हामा बेबायदि नों गोसो गैया नायनो थां नायनो बादों मानसिखौ महर गैया थां फाग्ला साला बायग्राखा बियो ओंखायनो मानसिखौ जाहा थाहा रावनो हादों बेनिफ्राय सनाफोर भिडिअ आं गोलाव खालामला हरनि समाव उन्दुनो ओंखारबाय आंहा फुङाव फिसालाखौ फोरोंनांगौ सिखारनांगौ शुक्रबारनि हरनि भिडिअ आं कमेन्टखौ नुनाय लोगो थानो हायाखै आङो एसे मुसुराव फोनब्रबलायनानै सनाफोर भिडिअखौ बानायहरबाय जादों आरोना आं माने भिडिअखौ फान टाइपनिसो बानायनो सेस्था खालामो दैलि ब्लगसो होनो सेस्था खालामो बेबायदि गालि गलौज माबा गाज्रि भाषानि भिडिअ आं बानायनो एसेबो गोसोआव गैया आरो आं बिदि गाज्रि लिरजानोबो आं माने लुगैया आरोना बाट बुंखायो बांसिनानो ससियेल मिडियाआव ओंखारबाय जखन मोजां गाज्रि गासिबो हजम खालामनांगोन हजम खालामगोन
किन्तु आसि थुनानै बुंफिननो लागाफोरखौ बुंफिनगोनबो भिडिअनि गेजेरजोंनो भिडिअनि गेजेरजोंनो जोंखौबो जुदि गाज्रि होनदोंबा स' भिडिअनि गेजेरजोंनो आसि थुनानैबाबो बुंफिनगोन उल्था एन्सार होगोन आरो ना मोजांनि एन्सारा मोजाङानो फैगोन गाज्रिनि एन्सारा गाज्रियानो ओंखारगोन सनाखौ स' दोनथ'नोसै सोरबाफोर गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो लाइक कमेन्ट शेयार खालामदो जुदि सोरबाफोर दिनैसो फार्स्ट टाइम फैदोंबा आंनि आखला बेबायदि नङा आंना नर्मेल सा भिडिअ बानायो आंनि सिगांनि भिडिअफोरखौ नायहैबानो जाबाय स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय आंना केमेराया हें जाबाय